खुलुमबाय लोगोफोर बयखौबो ओमफ्राय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै आंनि गासै भिडिअ नायगिरि आंनि साबस्क्राइबार लोगोफोर बयखौबो बरायबाय दिनैनि गोदान भिडिअ ओमफ्राय गिबियावनो मोनसे आं भिडिअनि जानानै निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो मानो होनोबा आंनि दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि थारमाने केक काटिं भिडिअ लानानै फैदों आरो केक हानाय भिडिअ आरो इउटुबनि पार्टि होननांगोन बेखौहाय ओमफ्राय मानो इसिबां लेट जाखो होनबा दाथ' आंनि चेनेला 2K साबस्क्राइबार कमप्लिट जालायलायबाय आरो आंनि चेनेला जानुवारियावनो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जादोंमोन बेनिफ्राय आं 1K साबस्क्राइबार जानाय समावहाय मोनसे भिडिअ बानायनानै लाइभ फैगोन आरो केक हागोन होननानै बुंदोंमोन आरो अब्लाबो आं मानो होनोब्ला आं टाइम टु टाइम केक हानो हायासै आरो बेनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर गासैनियावबो ओमफ्राय आं लेटबाबो दिनै बे भिडिअखौ केक हानाय भिडिअखौ आं दिनै लाबोफिनबाय आरो बेनिफ्राय आं दा ओरैजाय एसे साजायनानै लाबाय आरो नायदोनै ओमफ्राय नैबाव मोनसे दाख्लि साननैसो सिगांनि मोनसे भिडिअआवहाय आं नैबे बेनार बानायनायखौ एसे शेयार खालामफाखादोंमोन ओमफ्राय ओरैजायनो बेबायदि ओरै आर'नाइ होनानै ओरै गोजौजोंबो आरो ओमफ्राय आंनि चेनेलनि नाम होनानै ओमफ्राय ओरैजाय बेबायदि बेनार बानायबाय आरो मोनसे फिसासानो ओमफ्राय शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनो नायलांबाय थादो आरो ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर दसे उनावनो रेडि जासिगोन आरो ओमफ्राय माखासे लोगोफोरबो लेंहरदों माखासे सफैजोबनाय नंला आरो साफा सानै सफैनो हासिगौ आरो गासैखौबो आं खबर होनो हायासै इमारजेन्सि बायदि जाबाय आरो ओमफ्राय गाज्रि दा मोनसे आरो जाय सफैनो हाबाय जाय सफैनो हायासै गासिनोबो खेबसे निमाहा बिनाय थाबावबाय आरो ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादों आं शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर बिदिबा रेडि जाहांबायानो दसे उनाव जागायजेनसिगोन आर'नाइखौ खाथियाव लाफैब्रा खनना दोनलै दोनग्रा बेखौ बबेथिं होनोब्रा माबाखौलाय बिदिबाथ' बेखौ बेयाव होनब्रा रबि नायफैद' समायनाय बायदि बेखौहाय बहा होनो Очники. Nie, piję dalej. Bukan eksekusi. Kulitnya lang leser. Lagu daw di kasi. Macam apa enggak Mesti ini berapa pula? Begitu nah. Montang lunch sih. Montang bawa lura jagan dong. Suita kalam dong nang. Suita jadi nung nang jadi. Uy, mencijin oluşuru, mereka mencijin. Saya belum lagi.
Tabali. Nakak. दा रेडि जासिगोन लोगोफोर गासिबो रेडि जाखाजोब्बाय आरो दसे उनावनो हासिगोन केकखौहाय लोगोफोर ओमफ्राय दा केक हानायखौहाय स्टार्ट खालामजेनसिगोन आरो देलायनांगौसोमोन Ladu berapa ladu? Jadi ladu? No, ini. Happy birthday, Sabali, definitely. So लोगोफोर दिनैनि भिडिअआवहाय आं केकखौ ओरैनो जोबजुबैबाबो हाबाय आरो 1K साबस्क्राइबारनि ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं दिनैनि केक काटिं भिडिअखौबो केक हानाय भिडिअखौबो बावनो दोनथ'नोसै आरो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोबनायाव खेबसे आंनि गोसो गोथारै बयनिसिमबो आंनि भिडिअ नायगिरि गासै साबस्क्राइबारफोरनिसिम बयखौबो खुलुमनाय जासि हरबावबाय दिनैनि भिडिअखौबो बावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोनथोंसै बयनिसिमबो बाय बाय लोगोफोर भिडिअआवहाय खनसे लास्टआव जोबथारनायाव हाबसन फैबावनाय जाबाय आरो मानो होनोब्ला मा होनगोन आरो भिडिअखौ बिराद खस्थ'यै बानायबोदोंब्लाबो ओमफ्राय लास्टआव दानिया मारै जाखो होनबा थारमाने न' खाथिनि सासे फंबाय जानायखौहाय आरो मबाइला गंनै खेबखादोंमोन गंसे स्टेन्डआव दोननानैहाय ओमफ्राय गंसे आखायाव लानानै एसे खाथि खेबदोंमोन आरो दानिया माबोरै जाखो होनबा आखायाव लानानै खेबनाय भिडिअआनो सेभ जायाखै बेबायदि प्रब्लेम जाबाय आरो दाना खेबखांजोबनानैसो जोबखांजोबनानै जेब्लाना चेक खालामनानै नायफिनो अब्ला भिडिअआनो गैया बेबायदि प्रब्लेम जाबाय आरो ओमफ्राय दाना गंसे मबाइलखौहाय एसे गोजानाव दोननानै स्टेन्डआव दोननानै खेबदोंमोन नालाय बेना सेभ थादों आरो अब्लाबो बियो बांद्राय मोजां नङासै केमेरायाबो बारा मोजां नङामोन नालाय ओमफ्राय गोसोखौनो मोजां मोनासै आरो आं बेखौ शेयार खालामफिननो थाखायनो बे भिडिअखौ जोबथारनायाव लाबोफिनबाय अब्लाबो आं एसे सिगाङावनो बिदाय लाखाबायमोन आरो ओमफ्राय नैबेबो जायाखै नै बेरथ'वाखै आरो बेबो
बार हाबनायमोन खोमा ओरैनो थुब्लु होननानै थादों आरो ओमफ्राय गैया उरायहोनो हायासै ओमफ्राय बेबायदि जाबाय आरो मा होनबावगोन आरो ओमफ्राय दा माथो खालामबावगोन आरो जाथारबायबा भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरा उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन आंखौ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नों गाहायावसो थाखोमादों गाहायहाय नुवाखैना बाव मा जायामोनलाय खोन्थाहरलाय दे बाव मा जायामोनलाय सोरनि हो हेपि बार्थडे जादों हेपि बार्थडे नङादां नंगौ ओमफ्राय मा खालामामोनलाय नोंखौ ओरै फुनदों नामा फुनदोंना ओमफ्राय नों मा जाया हेपि बार्थडे जादों केक गिदिर जादों ना बे मामोनलाय ओमफ्राय मा होनबावगोन आरो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै आं भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय मा होनोमोनलाय जोबनायाव ओरैखौ मा होनोमोनलाय दे बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन होनदो खरा रायलायग्रा खोनायाथ' बिसोरो खोनायाथ' खरा रायलायदो उनाव लोगो मोनफिनगोन होनदो बाय बाय दे